बे समाव बर'फोरा मोनसे बिग ब्रेकिं निउस नागिरदों। बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय नैसेनं सालबारि समस्तिनि इउपिपिएल राजखान्थि हान्जानि बिजाथि बिनोद मुसाहारि बिथाङा रुपुइ प्राइमारि बिएसइउनि नेहाथारि सुक्रुराम दैमारि बिथाङा इउपिपिएल राजखान्थि हान्जाखौ मोजां मोननानै जयेन जाफैयो। आरो बिथाङा बिपिएफ राजखान्थि हान्जाया जाख्ल'नाय रायजोनि जेबो खामानि मावनो हायाखै होननानै मोजां मोनैनि फैदों होननानै फोरमायथियो। आरो फैबाय थानाय बिसायख'थियाव इउपिपिएल राजखान्थि हान्जाया देरहासार जागोन होननानै जोंनि खौरांनि गेजेराव फोरमायथियो। सिगां बर' खौरां आरो बड'लेण्ड खौरांसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनाय जासिहरबाय। आङो रुपुइ प्राइमारि बिएसइउनिफ्राय जयेन जाफैदो। सिगां आं सेक्रेटारि बिबानाव दंमोन। आं बिबानखौ लादोंमोन थिगानो, खिन्थु आङो बिथांमोननि जिथु नीति आदर्श बे नीति आदर्शखौ आं साबजानाय मोनाखैमोन। आं बिथांमोनजों गोबाव सम थायाखै। आङो 2016 जयेन जादोंमोन। बेनिफ्राय आङो 2017 सनावनो आं बिथांमोननिफ्राय जानगारनाय जादों आरो। मानोना बिथांमोना आंखौ सासपेक्ट खालामबाय दंखायोमोन जे जयेन जादोंब्लाबो बिथांमोना आंखौ बुङोमोन आरो नोंथाङा माने ओरैहाय इउपिपिएलआवसो सापर्ट दं नामा, ओरैहाय बिथाङा बुंखायबाय थायोमोन। खिन्थु आं सानदोंमोन बिथांमोननि जि बिपिएफ सरकार दैदेननाय बेयाव माबा मोनसे सुबिदा मोनगोन नामा, बेकार आं जिथुखि बेकार हिसाबै बेखौ आङो साननानै बिथांमोननो हेफाजाब होदोंमोन। नाथाय बिथांमोना माने बिदिहाय हेफाजाबखौ माने आसि दिन्थिनानै खामानिखौ मावनो माने होनोनो हायासै। बेखायनो आङो दिनै इउपिपिएलआव बिथांमोननि नीति आदर्शखौ मोजां मोननानै आङो माबा मोनसे खामानि मोनगोनखौ आसा थिनानै दिनै बिथां इउपिपिएलनि आफादगिरि मानगोनां प्रमद बर' बिथांनि जिथु नीति आदर्श बे नीति आदर्शखौ आं मोजां मोननानै दिनै इउपिपिएलआव जयेन जाफैबाय। हाग्रामा महिलारि बिथाङा 17 बोसोर सालायबोबाय, नाथाय बिनि सायाव नोंथाङा मा फोरमायगोन? बिथां हाग्रामा महिलारिनि सरकार सालायनायनि सायाव आं बेखौनो बुंगोन जे जिथु आं बिथांमोनजों बारा गोबाव आं सरजाबखायाखै। जिथु आङो बोसोरसे खावसे जानायनि उननिफ्रायनो आङो ओंखारबोदों। मानोना थायोब्ला आं माने खामानि जिथु आंनि थांखि बे खामानि मावनो आङो साक्सेस जानो हानाय नङा होननानै आङो बिथांमोननिफ्राय आङो माने दोरोदबोनाय जादों आरो। आंथ' बर्तमान दा इउपिपिएलआनो सरकार दागोन बे 100% रोखा। मानोना हाजार हाजार गुबुन गुबुन जाथिनिफ्राय दिनै ससियेल मिडियायावनो जा निउसावनो जा बेवहाय इउपिपिएलआव जयेन जानायखौ लोब लोब नुबोबाय दङ। बेखायनो आङो फैगौ बिटिसि इलेक्सनाव इउपिपिएलखौनो सरकार दागोन होननानै आं। आरो बे जयेनिं हाबाफारियावनो गोदोनि बड'लेण्ड सोमावसारनायाव मैखोमै बाहागो लाबोनाय भिए भलन्टियार फर्स बिथांमोननोबो सा प्रेसिडेन्ट इउपिपिएल राजखान्थि हान्जायाव मोजां मोननानै जयेन जाफैयो। बिजों लानानै जेरैबायदि जों सोमावसारबोदोंमोन बिएलटिखौ लानानै गासैबो ज'हाय खौसे जानानै जोङो खामानिखौ मावदोंमोन। खामानि मावनायनि सक्तियावबो दिनै गोबां मानसिया दाहा दुखु थालांदों। जोंहा बिटिसिनि सार हाग्रामा दङमोन, बिथांमोना नुहुराखै, आन्दैनो जोंखौ असेयैनो गालांदों। आरो गोबां खना खनला मानसिफोरा थालांदों। एस बिएलटि माखाबो दा आलाय सिलाय जाजोबना दं। आरो जोङो पिएफनि गोबां मावथि लोगोफोरा दिनै नुजाफैदों इउपिपिएलआव जयेन जानो। बेयाव हाग्रामा महिलारि बिथांमोना थांना थानायनि माबा मोनसे राहा लामा होआखै नामा बै समाव? होआखै, जोंनो बै समनिफ्रायनो होआखै। जों दाबो आखा खालामो बिथांखौ मोजां खामानि मावनायखौ जों आखा खालामदोंमोन। नाथाय दिनै 17 बोसोर जालायलांबाय जोङो जेबो मोनाखै। 17 बोसोर जालायलांबाय जोङो जेबो मोनाखै। बेनिखायनो जोंनि दाहा दुखुखौ साननानै जोङो नैबे बिटिआरआव
मोजाङै हारिखौ दैदेनलांगोन बिथां प्रमद सारा बिथांखौ जोङो गोजौ महराव दोननो थाखाय जोङो गोरबो गोसोआव लानानै दिनै जों इउपिपिएल अफिसाव जोङो नुजाफैनाय जादों। बेखायनो जों गोबां मानसि जोंजों 48 जन मानसि जोङो जोंनि कच नुजाफैनाय जादों। बे गामिनिफ्राय जों इउपिपिएलआव जइन जाफिननाय जादों। गासै जों जइना 48 जन आरो जोंनि जइननि थांखियानो जाबाय जिथु जों फुराना वार्कार 1947 मायथाइयाव जोंनि आलादा बर' रायजोआ आलादा हादोर दाबि खालामनायाव जों बेयाव सोमावसारनायनि थाखाय जोङो फर्स हिसाबै जों ओंखारदोंमोन। बेनि उनाव सारा खुनु जोंखौ नायफिनासै। नोंथांमोना होमबा भलन्टियार फर्सनिफ्राय दिनै इउपिपिएलआव जगदान जाफैदों होनबा? नंगौ। नोंथांमोना इउपिपिएलआव जगदान जानायनि गुबै जाहोनखौ मा होनना फोरमायगोन? जों जिथुके दुखु खस्थ' जाहोनाव जों गोग्लैसोना दंमोन, बेनिखायनो जोंबो जिहेथु जोंनि बर' समयसानि जेंनाया एसे आगबारायना फैनायाव जोंबो माबा मोनसे फिथाइ मोनगोन नामा, बिनि थाखाय जों इउपिपिएल हानजाजों जइन जानानै बे फिथाइखौ मोगथाङाव जाफुंहोनो हागोन नामा होननानै जों दिनै इउपिपिएलआव जइन जाफिननाय जादों।